जौसाङाव दा बिथां जेम्स मुसाहारिनिनो आंगो जोनोमगिरि बिफा आरो आंगो जोनोमगिरि अनसुलि बिमा बिथांखौ नोंथांमोननि सेराव सिनायथि होनो नागिरदों। सिनायथि नोंथांमोना बयबो आखाइ खबफानानै होनांगौ। जय जेम्सनि गोथार जुलिनो, जय जेम्सनि गोथार जुलिनो। नै दा जोङो जौसाङाव बिथां हौवा गोदाननिनो आंगो जोनोमगिरि बिफा आरो बिमा बिथांखौ हौवा गोदाना मान बावनो नागिरदों। बयबो आखाइ खबनानै हो। जय जेम्सनि गोथार जुलिनो, जय जेम्सनि गोथार जुलिनो। लोगोसेनो आब'मोनाबो फैजोबनांगौ। आब'मोन जय जेम्सनि गोथार जुलिनो, जय जेम्सनि गोथार जुलिनो। दादिमोना फैग्रोनांगौ। नै बिथाङानो जाहैबाय बिरंगा जेठ मुसाहारि। सानैबो बिथांमोना जोंनि फरायसालिनिनो साफा साफा फोरोंगुरु बिथांमोना। बिथांमोना दा फरायसालियाव फोरोंगुरु हिसाबै खामानि मावगासिनो दङ। दिनैनि बे गोथार मोनाबिलि समनि बेवहाय नुजाथिफैनो हानाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनो हानाय जा नै खुरा जेम्स मुसाहारिनि लोगो नोंथांमोन, गिबियावनो आङो नोंथांमोननो बयनिसिमबो आंनि सिबिनाय आरो अननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। मानगोनां बेवहाय नुजाथिफैनाय आंनि सोमोन्दोआव गुबुन गुबुन जानो हायो, थेवबो आङो अनजालु अनजालि होननानै मान खालामनानै नोंसोरखौ अनसायनानै आङो जा खुराया हांख्रायनाय लेखा फंनैसो बुंनो आखायाव लाबाय। आं बारा गोलाव बुंनो सानाखै, एसेल' बुंगोन। नै दिनै गोथार बैसागोनि 9 खालार 23 एप्रिल मैया गोथार जुलिया जानानै थांबाय। जोंनि रायजोखौ साखि लानानै, खैनानि गामिनि रायजोफोरखौ साखि लानानै, बिमा बिफाखौ साखि लानानै, सान अखाफोरखौ साखि लानानै, मिथिंगाखौ साखि लानानै, इसोरनि सेराव आरज गाबनानै जोंनि खुरा जेम्स मुसाहारिया जोंनि लक्ष्मी बसुमतारीजों गोथार जुलिया जानानै थांबाय। जाहाथे इसोरा अबंलावरिया आनान गसाया महाथारिया बोराइ बाथौआ बिसोरखौ मोजाङै मोजां लाखियो, बिसोरनि न'खर संसारखौ मोजाङै मोजां सोलिलाङो। बिसोरो दिनै जुलि जाबाय जेला मोनसे संसारनि बान्दोआव हाबबाय। हाबा माने हाखौ बाबाय बा संसारखौ बाबाय। संसारनि जायखिजाया नियम खान्थिनि गेजेरजों बिसोरो दिनै थांनांसिगोन। सानैजों बिसोरो रुजु रुमै अनज्लायनानै न'खर संसारखौ जानांसिगोन। हौवानि दुखु आफदाव हिन्जावा हेफाजाब होनांसिगोन, हिन्जावनि दुखु आफदाव हौवाया हेफाजाब होनांसिगोन। न'खरनि बिमा बिफा गथ' गथाय बा बिब' बिनानाव बा फंबाय दङब्ला बा भागि खुरमा दङब्ला बयखौबो अनसायनांगोन आरो बयजोंबो गोरोबनानै थानो हानांगोन। आरो बयजोंबो गोरोबनानै थानो हायोब्लासो बे न'खरा सुख सान्थियाव फैगोन। बेनि लोगोसे बिथांमोना इसोरखौबो सिबिनांगोन। न'खर संसारा मोजां जानोब्ला जोङो आफा बोराइ बाथौ, इसोर, आनान गसाइ, महाथारि, सिजौमा गसाइ गुबुन गुबुन मुङै जों इसोरखौ गाबज्रियो। गुबुन गुबुन मुङैनो बे इसोरा सासेयानो। जायखिजाया धोरोमनि मानसिफ्रा इसोरखौ गुबुन गुबुन मुङै गाबज्रिया मानो, इसोरा थेवबो सासेयानो, गावनिया गावनिखा। होमब्ला जोङो न'खरखौ बा न'खरा मोजां जानांगौब्ला, न'खरनि गथ' गथाया मोजां जानांगौब्ला जोङो इसोरनि फारसे फोथायनाय, सिबिनाय, फुजिनाय थानांगोन। दा नै जोंनि खुराया उन्दैनिफ्रायनो जोबोद खस्थ' खालामबोदों। खस्थ'नि फलखौ
नाथाय मोनाखै नङा दिनै मोनबाय जोंनि न'खरा गोदो खेथिनिमोन आबादनिसोमोन जोंनि आइ आफाया आबादारिमोन किन्तु जोङो गाव गावनो नाजानानै बेखिनि पर्यायाव फैदों जों बिदा फंबाय साब्रै बिनानाव सासेयाबो दा एमइ स्कुलनि एलपि स्कुलनि फोरोंगिरि आरो बिनि फिसायाबो जों बायनाय जायो बेबो फोरोंगिरिमोन आरो बिनि फिसाजोआबो दा साख्रि जाबाय माबायाव स्पर्ट्सनि बिनिफ्राय जोंनि बे खुरानि बिफाया जोंनि बिदा गेदेर जों साब्रैनि गेदेर बिदा बियो गावबुरा आरो बिनिनो फिसाला जोंनि नै प्रकाश मोसाहारिया जोबोद खस्थ'नि गेजेरजों जोबोद नाजानायनि गेजेरजों रेगुलार पास जालांनानै बिए फरायफुनाय समावनो जोबस्लाबियावनो बियो माबायाव डिफेन्सआव साख्रिखौ मोनबाय आङो जोंहाबो आङो दा गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि आरो जाहानि मालिकआबो गेजेर फरायसालिनि फोरोंगिरि नैथिया जाबाय आंना आरो फिसालायाबो साख्रि जाबाय साथाम जाहैबाय ओमफ्राय थामथि फंबाया जाबाय बा जों बिदा फंबाय साब्रैनि थामथिया जाबाय राजेन मोसाहारि एमइ स्कुलनि फोरोंगिरि आरो खैनाफोरा एमइ स्कुलनि फोरोंगिरि गथ'फोर सानैया सासे बिटेक फरायो सासे फिजियोथेरापि कर्स जोबसिगोन माबा मास्टार डिग्रियाव आरो बेनिफ्राय ब्रैथि फंबाया जाबाय नै जोंसार खुंगुर मोसाहारि पमा फोथार गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो खैनाफोरा नैबेयो बरबुरि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि दा बिदिनो जोंनि न'खर संसारा समनि लोगोसे जोङो साब्रै बिदा फंबायनि मोनब्रै न'खर जाबाय जोङो इसोरनि अननायाव इसोरनि नायफिननायाव दा मोनब्रैबो एसे बारा गाज्रिद्रायबो नङा मोजांद्रायबो नङा जोङो एसे सोलिनो हानायाव फैदों आंगो बिबथै जोंसार खुंगुर मोसाहारि बिथाङाबो सासे फोरोंगिरि बिथांखौ गावनिनो बियादै जेम्स मोसाहारिया गांसे डायरिजों बरायबाय आखाइ हमनानै जय जेम्सनि गिदिर जुलिनि लोगोसेनो बिथां सारखौ फंनैसो सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय आङो माइक्र'फनखौ आवगायनानै होनाय जाबाय दिनैनि आंनि बिदा गेदेरनि फिसाज्ला उन्दै जेम्स मोसाहारि एबा प्रकाश मोसाहारि जोंनिनो फिसाज्ला दिनै एबा मैया 22 एप्रिल 2025 मायथाइनि मंगलबार खालाराव गोथार जुलिया जेम्स मोसाहारि आरो लोगोसे जाला बर' पारानि लक्ष्मी बसुमतारी मुंनि बिसोरनि गोथार जुलि जानानै थाङो गाजा गोमजायै मैया दिनै बेनिनो बे गोथार जुलिखौनो लोब्बा लाखिनानै जानि फिसाला बे जेम्स मोसाहारिया दिनैनि दिनाव गामिनि रायजोनि आरो लोगोसे बायदिसिना ओनसोलनि गावनि लोगो बन्धुत्व बायदिसिना सुबुंफोरखौ आलासिफोरखौ लिंहरनायनि थाखाय दिनै बिथांनि रिसेपसन हाबाफारि बे रिसेपसन हाबाफारियाव बिथाङा गाजा गोमजा एबा मेहेर गोनां मोनसे हाबाफारिजों बयखौबो रिसेपसन हाबाफारियाव लिंहरनाय जादों जे आङो बयनिसिमबो बे गथ'नि हाबाफारियाव फैनायनि थाखाय बयनिसिमबो बिथांनि रिसेपसन हाबाफारियाव बिथांखौ साबायखर बावनायजों लोगोसे नुजाथिफैनायनि थाखाय बयनिसिमबो एखेबारे रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय जे जोंनि आङो जेम्सनि बिफानि मोननि गेजेराव आङो बिबथै उन्दै फर्थ नाम्बार आं दा पमा फोथार गोजौ फरायसालि बाक्सा जिल्लानि गाहाय फोरोंगिरि हिसाबै थांनाय बोसोरनिफ्राय मावगासिनो दङ जायखिजाया बे गथ'नि जेम्स मोसाहारिनि फिसालानि
फिसालामोननि फिसाला आरो बिहामजो गोदाननि माने जिउआ बिथांमोननि संसारा आलो गोजोनै अराय सम दैदेनलांनो हायो बेखौनो गसाइनि सेराव आंनिफ्राय रोजा रोजा आरज गाबनाय थाबाय बिथांमोना सुख शान्ति भाबै आलो गोजोनै जाहाथे बिसोर सानैबो अराय सम जिउखौ दैदेनलांनो हायो खौसेथिनि गेजेरजों अनलायनायनि गेजेरजों बेखौनो आङो आफा इसोरनियाव आरज गाबनाय थाबाय जायखिजाया बेखिनिखौनो बुंनानै बायदिसिना ओनसोलनिफ्राय फैनाय गासै आलासिफोरनिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय साबायखर थाबाय बिथांनिनो बिमादै रुपाली बर' बिथाङाबो फोरोंगिरि साफ्रोमबो फोरोंगिरि गोजा बिसोरनि नखराव नङा होमबा जय जेम्सनि गोथार जुलिनि जय जेम्सनि गोथार जुलिनि जोंहा फोरोंगिरि गाहाय फोरोंगिरि बिथाङानो जाहैबाय राजेन मुसाहारि जय जेम्सनि गोथार जुलिनि लोगोसेनो बिथांनिनो अनजालि बिसि मादै बिथांखौबो मान बावदों जय जेम्सनि गोथार जुलिनि जय आफा बोराइ बाथौनि साबायखर थाबाय बिथाङा नैबे समाव आंनो माइक्र'फनखौ होनायनि थाखाय दिनैनि बे गोथार जुलि बे गोथार जुलियाव जोंहा जोंनिनो देरसिन बिदा रमेश मुसाहारि गावबुरा बिथांनि फिसाज्ला प्रकाश मुसाहारि बेनिनो आङो थामथि फंबाय राजेन मुसाहारि बेखौ एसे आगोलावसो जोंहा आंनिनो बिदा बिरंजाजे मुसाहारि आरो फंबाय जोंसार हुंगर मुसाहारिया बुंखानानै होबाय नोंथांमोननि सिगाङाव दा आङो बारा गोलाव बुंनो थाङाखै जोंनि नखरनि गासै सिनायथिखौ बिथां सासे सोमोन्दोआव बिदा जानाय आरो फंबाया गासैखौबो रोखा रोखा बुंफ्रुनानै होबाय मैयायो जोंहा खुरानि प्रकाश मुसाहारिनि गोथार जुलिया जोबोर अखानि गेजेरजों जाफुंलाङो बेनि थाखाय आङो जोंहा बिहामजो गोदान आरो प्रकाश मुसाहारिनि जा जुलिनि गोथार जुलि बियो जाहाथे बिसोरनि संसारा आलो गोजोनै सोलिलांनो हाथों आरो बिसोरनि सानैनि गेजेराव अराय सम अनलायनायनि गेजेरजों गासै नखरानो मोजाङै सोलिलांनो हाथों आरोबाव बिनिख्रुइ आरो साबसिन खालामबावनानै मानसिफोरनि सिगाङाव बयजोंबो मिथिजानाय जानो हाथों बेखौनो आङो नैबे जोंहा खुरानि गोथार जुलियाव सुंद' बिबुंथि लाखिना मोननानै गोजोननाय थाबाय लोगोसे आंनि दिनैनि जा सुंद' बिबुंथि बेखिनिखौनो फोजोबथ'नानै होनाय जाबाय गोजोन्थों।